ओइ एलाय रावलसो खोमालाय नोंगौथ' आरो बे सान्दुं गोसायाव जाम्बा जाम्बा मा खालामबाय दं बेलाय लाब गैयालै बिदि खालामनानै जाम्बासोलै बेयो थदो थदो जोंहा खामानि दङ ओइ र' आं बिफानो फन थुनि र' बिनि हेलौ नै माथो नोंसालाय सान्दुं गोसायाव स्टेन्ड लालायनानै रिल्स बानायगासिनो दंलै माथो नोंगौथ' आरोलै नोंहाबा ओरैनो कल खालामो नालै दा न'आव थांनानै बुजाना होलै नोंसालाखौ दे एसे लाब गैयालै बेबायदि भिडिअ बानायनानै सान्दुं गोसाफ्राव गोदोनि जुगा सिमांना मोथां ओइ रलाय माव थांदोंमोन नों ओइयाव थांदोंमोन आं मा इयावलै मिथिखादों आं माव थांदो आंनो बै आम्बारिनि सोरां मास्टारा ओइ टिपकाय मंगला जरायाव मास्टार जाहैनाया बिनि फिसाला बिरफुं आयंआनो आंनो खिन्थादों इदिजों जाया बेटा नोंहा जेबो खामानि दामानि गैया नामा नों इदिजों सानबैसे जानो बेफोरखौ गार फिसा सानबैसे जागोन नों भिडिअ खालाम दिनैनिफ्राय नों भिडिअ खालामनांला मिथिबाय बेफोरो टाउन सहराव थाग्राफोरनिसो बुंनायखाय दासो गन्थङाव दै हाबदों दा बेलासियाव आंखौ लोगो हमफै मानो बाथ्रा दं होनदोंना आं नों फैल' ना जागोन दे आं मा खोनादों आं बेफोरखौ मा नुगासिनो मा नुदों नों बेफोरखौ दा खालामसै मानसिफोरा मिनिसो गारनायखौ नुवाखै नामा बेफोर खामानिया गासैबो फैसा थाखा गोनांफोरनिसो बेफोरो गासिबो टाइम पाससो नों साख्रि लानो नाजा अब्लासो गासैबो मोजाङाव फैगोन टाइम पास आरो साख्रिजोंल' जानो हायो नामा आं साख्रिबो नागिरगोन आरो बेफोरखौबो लांफागोन आं अब्लाबो मानसिफोरा मिनिसो गारदों बखिथो दे सुबुंफोरनि खामानियानो जाबाय बुंनाय नों मोजां मावबाबो बुंगोन गाज्रि मावब्लाबो बुंगोन बखिग्राखौ बखिबाय थानो हो नों गावनि सायावल' फोथायना लाखि आरो नाजालांबाय थानांगोन सिमा थौ थांसै थौ अब्लालाय ओइ नायहरनाय आसोला फैबाय दं इनि ओइ आसोल माथो फिउआनो फैथारालै नै लाब गैयालै ओंखाम रानगोन नोङो लाब गैया भाइ लाब गैया
बिदि उन्दुबाय थाबा जानाय नङा। गाबोन भिडिअ एंगारथारनो गोनां दं। एडिट खालामनांसिगोन। दाबसे जायगायाव दंफैयो नोंथांमोना नुदों आंनि उनाव मा दङ बेसेबा समायना रमायना जायगा लोगोफोर माथो राहुलना बारानिफ्राय बारा भिउ फैग्रा जाबायलै ओइ गोहोम माथो बिराद भिउ फैग्रा जाबायलै राहुलना औलै आंबो बेखौनोथ' नायबाय दं र'। सिगांलाय माथो एक्स'आनो फैयामोनलै दा माथो 1 लाख 2 लाख फैग्रा जाबाय। साननैसो बावबा मिलियनसो थांसिगोन बायदि मोनदोंलां। हेलौ आंखौ निमाहा होदो। औ मा जाखो सिगाङाव बुजिस्लाबियाव आं गोबां बाथ्रा बुंबोफ्लांबाय बिनि थाखाय इस जेबो नङा दे लाभ इउ लाभ इउ टु गेन्द्रा रलाय नोंसोरलाय फेमास जाबायलै माथो आदा गेन्द्रा हाब नंगौ नामा माथो आं जेबोखौनो मिथिया नंगौ ब्रा हाब आदा गेन्द्रा बहा थामोन नोंलाय ओइ नै फिसाजोनाव जौ लोंहैदोंमोन आं नंगौ ब्रा नों एबार फिसालानि सायाव जानो हासिगोनलै गेन्द्रा नङा खोमा ओरैनोसो बुंबाय दां आयंआ नंगौलै दे होमबा आयं नों थाथ'दो आं थांसै दे दे ओइ रलाय मा दे जोंखौ निमाहा होदोलै जोंखौबो नों बायदि भिडिअ खालामनो सोलोंदोलै जोंबो फेमास जानोसै जागोन दे आं नोंसोरखौ गासिखौबो भिडिअ खालामनो सिखायगोन आरो सासेया बहा थांखो नोंसोरलाय सिगाङावलाय माथो बखिबायसो थादोंमोन जागोन दे आं नोंसोरखौ निमाहा होबाय नोंसोर एफा हरखाब एफा दसेनो बोरै सोलायखो औ जोंखौबो नों बायदि सोलोंदोलै जोंबो नों बायदि भिडिअ खालामग्रा जानोसै जागोन दे जियानो जा आं दिनै फंसे खोथा बुंनि दिनैनिफ्राय सोरबा माबा मोनसे मावनो नागिरोब्ला बेखौ नोंसोर थुलुंगा होनांगोन एंगारदो लामाया